हेलो लोगोफोर आंनि अफ्रे दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन बरायफिननानै लाफिननाय जाबाय। मैया थांनाय 1 तारिखआव सार सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथांमोना मैया मोनसे जथुमा लादोंमोन। बावहाय गुबुन गुबुन आफादफोर फैदों आरो गोबां खोथा रायज्लायलांदों। जितु दिल्लीयावहाय गुबुन मोनसे हाबाफारि दं। बै हाबाफारिनि बारैबो आरो गुबुन गुबुन दल संगठननि माहारियारि आफाद बिथांमोनाबो लोगो लाफैदों, जयैनो सावरायलायदों, जयैनो मोनसे जथुमा जादलायदों। बावहाय मोननैसो आफादखौ खोनानो मोनदों। सार सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिनिफ्राय UPPL निफ्रायबो लिंहरनाय जादोंमोन, आबसुफोरखौबो लिंहरनाय जादोंमोन। गुबुन गुबुन आफाद पलिटिकेल हान्जा बेफोरबायदिखौबो लिंहरनाय जादोंमोन होननानै खोनानो मोनदों। नाथाय बावहाय आबसुनिखौ नुनो मोनाखै। हयथ'बा थांबाय बायदों नामा बेखौ आं बुंस'नो हाला। आरो गुबुन गुबुन राजखान्थिनि आफादफोर थांदोंबा बेखौ आं बुंस'नो हाला। जिखियानो जादोला जों सार सानसुमा खुंगुरजों दान्दिसे सावरायलायदोंमोन। थ' नोंथांमोना बेखौ एसे खोनासंलांबानो जाबाय आरो। बेनि जि स्पेसियेल बड' नेशनेल कनभेनसन बेनि गाहाय थांखियानो जाबाय बर' हारिनि गेजेराव गोबां माहारि आफादफोर दं। बे आफादफोरखौ माबोरैहाय खौसेयाव लाबोनानै ग्रेन्ड इउनिटि आरो सलिडारिटिनि गेजेरजों बर' हारिनि आथिखालनि अलखद जि सम आरो थासारि बेयाव मा रोखोमै बर' हारिखौ रैखाथि होनो हायो, मोनखानाय BTDनि जि बाउन्डारि, मोनखानाय BTCनि जि पावार एन्ड फांसन, बेखौ गोदान थामथि बर' गोरोबथानि गेजेरजों भारत गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआ बेखौ बुफायफिननायनि फोजोबस्रांनायनि जि गोदान नटिफिकेशन्स अर्डार डेट्रिमेन्टेल पलिटिकेल मुभ लागासिनो दं, एक्सन प्लेन लागासिनो दं। बेफोरनिफ्राय बोरैहाय रैखा खालामनो हानो बेफोरनि सायाव गोथौयै सावरायनाय जादों। गोदोनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन जिल्लानि गोजाम दैदेनगिरिफोर बिथांमोन नुजाफैदों। बिथांमोननि गेजेराव मख'जाथावसिना जाहैबाय 1967आव दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेब्ला दाजेनो बै समाव सासे लेङाइ आफादगिरि महरै बिबान बाननाय सोनाब बंग'नि बर'नि सासे आगोमा हिस्ट्रियान हिराचरन नार्जारि बिथाङाबो सफैदों। सोनाब बंग'नि बर' समाजनि आफादगिरि आरो सोनाब बंग'नि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथां नवीन चन्द्र मण्डल बिथाङाबो सफैदों। जनायनिफ्राय जागायनानै प्रप'ज बड'लेण्ड स्टेटनि सिङाव जेसेबां जिल्लाफोर गोग्लैयो बे जिल्लाफोरनिफ्राय खमावब्लाबो बास्ल' गोरों आरो बिग्रायारि स्पिरिटनि गोजाम मानसिफोर 20,000 दिनै नुजाफैदों। आरो बयबो गाव गावनि गोसोनि साननाय हनायखौ दिनै रोखायै बुंफोरदों जे आथिखालनि अबस्थायाव बर' हारिया आलादा हादोरनि थाखाय थैथां जुदि सोमावसारफिनाब्ला गुबुन जेबो राहा लामा गैला होननानै बयबो अपिनियन होदों। आरो बिनि थाखायनो आगस्ट दाननि फार्स्ट उइकआव दिल्लीयाव थांनानै जन्तर मन्तराव डेमनस्ट्रेसन होनानै आलादा हादोरनि जे आवाज बे आवाजखौ दैखांहैनाय जागोन। आरो भारत गभर्नमेन्टनि प्रेसिडेन्ट राष्ट्रपति प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो अमित शाह बिथांमोननो आरो राष्ट्रपतिनोबो मेम'रेन्डाम होबोनाय जागोन। आरो बे खेबनि जे सोमावसारनाय आलादा बड'लेण्ड हादोरनि थाखाय बेनो जोबथा आरो उन खेबनि सोमावसारनाय जागोन। आरो मानो होनब्ला बर' हारिया बे बुहुमाव जुदि मोनसे सोद्रोम हारि हिसाबै जुदि थांनानै थानांगौब्ला, गेरेमसा हारि हिसाबै थांनानै थानांगौब्ला, मोनसे मास्टार रेस हिसाबै थांनानै थानांगौब्ला आलादा हादोरनि अनगायै दस्रा गुबुन राहा लामा गैया। जों नुबाय जोंनि नर्थ इस्ट इण्डियायावनो
मोनसे आसाम रायजोनिफ्रायनो नागालेण्ड रायजो जालांखांबाय, मेघालय रायजो जालांखांबाय, मिज'राम रायजो जालांखांबाय, अरुणाचल प्रदेश जालांखांबाय आरो बिनि उनाव गदायथारै 2000आव झारखन्ड जालांबाय, छत्तीसगढ़ जालांबाय, उत्तराखन्ड जालांबाय आरो 2014आव अन्ध्र प्रदेशखौ बुखावनानै तेलेंगाना नामनि गोदान मोनसे रायजोबो जाखांबावबाय। दा गुबुन गुबुन बै समनि ओनसोलफ्राव हालामफ्राव जुदि आलादा हादोर जुदि दानो हायोब्ला जानो हायोब्ला बर'फोरनि थाखाय माने आलादा हादोर जानो हाया, मानो मोननो हाया? डेफिनेटलि जोंहा मोनगोन। आरो जि जायगाखौ लानानै जों आलादा हादोर बिदों बे ओनसोला जाहैबाय जोंनिनो थाखानाय हिस्ट'रिकेल क्लेमजों सोमोन्दो गोनां जोंनि राजा महाराजाफ्रा गोदो हादोर खुंलांनाय बे हाजो गासैबो साहा भुटान हाजोनि गाहायाव, अरुणाचल रायजोनि गाहायाव, बुरलुंबुथुरनि साहा संकसनिफ्राय जों सौदियासिम जे मैखोम जे फैलाव ओनसोल दङ, बे फैलाव ओनसोलखौ लानानैनो जों आलादा हादोर बिबाय थानाया, बेनि थाखाय जुजिबाय थानाया दिनैफ्राय 50 बोसोर फुरि सम बारलांबाय। मालायफोरनिया जालांबाय, मालायफ्रा जास्टिस मोनबाय, नाथाय जों जिबायदि जास्टिस मोननांगौ बे जास्टिसखौ दिनै मोनथ'वाखै। जोंनोबो एखे रोखोमनि जास्टिस नांगौ। जोंनि सायाव एखेबारे सहायनो हाथावै रोखोमनि हिस्ट'रिक इनजास्टिस खालामदों आरोखि जेसेबां गभर्नमेन्ट थांबाय आरोखि। बेखायनो जों गभर्नमेन्टखौ खावलायनो लुबैदों जोंनि जे जास्टिफाइड डिमान्ड, बै डिमान्डखौ थाबैनो जाफुंहोनो थाखाय इमिडियेटलि भारत गभर्नमेन्टआ जोंखौ ट्राइपार्टाइट टक्सआव लेंहरनानै पलिटिकेल डायलग्स आरो नेगसिएसननि प्रसेसखौ स्टार्ट खालामनांसिगौ आरो बे बाथ्राखौ, बे दाबिखौ थांनाय मे दाननि गेजेराव आङो सिगांनि हादोरगिरि रामनाथ क'विन्द बिथांनिसिम 12 पेजनि मेम'रेन्डाम हरखांनानै 3-4-5 मेआव इमेलनि थ्रुयै, स्पिड पस्टनि थ्रुयै, डिसिनि थ्रुयै मेम'रेन्डाम हरखांनाय जाबाय आरो दा बिथांनिफ्राय आं पजिटिभ रेसपन्स मोनदों। आंनि गासै मेम'रेन्डाम रेकर्ड पार्टिफोरखौ आथिखालनि हम सेक्रेटारिनो बिथाङा दैथायहरदों। दा हम मिनिस्टारा मिथिबाय जे बर'फोरा बे थामथि बर' गोरोबथाजों खुसियै जानो हायाखै, बेनि उल्थायै मोनखानाय जे अट'नमि, जे पावार एन्ड फांसन, जे ट्रान्सफार साबजेक्ट, बेखौ जे आसाम गभर्नमेन्टआ लांफिनजोब्बाय, फोजोबस्रांनो नागिरबाय आरो उनाव सानसे बेलासे जोंहा आलादा बड'लेण्ड हादोर मोनगोननि जे फिजिबिलिटिस, जे भायबिलिटिस, जे सापर्टिभ फेक्टर्स दंमोन, जेरै जिअ'पलिटिकेल बाउन्डारिनि कम्पेक्टनेस, कन्टिगुइटि, बेफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय दिनैनि गभर्नमेन्टआ बिराद लाहार फाहार खालामदों। गाज्रि रोखोम मुगैथाव कनस्पिरेसि, राजखान्थियारि षड़यन्त्र, फानदौलें खैसार जादों आरोखि। दा दुखुनांथाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ जों खावलायबाय थादों, भुलदै जाबाय बेखौ निमाहा बिबानो जाबाय, सिमान जाबानो जाबाय। जों ज'यै खामानि मावलायदोंदि प्रमद मालाय राजखान्थि गेलेबाय, गेलेनो गावनि भाइखौ गावनि डिटारमेन्ट खालामदों, खिन्थु प्रमदआ दिनै बर' हारिखौ जिबायदि अलखद अबस्थायाव खोख्लैबाय, मोनखानाय बिटिसि आरो बिटिडिखौ जिबायदि फोजोबस्रांनो नागिरबाय, बेबायदि मुगैथावथाव खामानियाव, कनस्पिरेसियाव बे दिपेन बर'आ एबसुखौ लानानै मानोबाव नांजाफाखो बे? बारा इनाय खालामो, खिन्थु पाप नाङोलै। पाप जुदि जिनिसा गैयामोनब्ला बे गुबुन गुबुन लेंगुवेजनि डिक्सनारियाव बे पाप सोदोबा, सिन सोदोबा डिक्सनारियाव जायगा मोननाय नङामोन। मानसिफ्रा बुंनो नागिरो जाय इमरेल मानसि, सैथोबादि नङा, पापआलाय मासै? गोजाना गोसोनि पापा? बेबायदि सोंलाबायो, बुंलाबायो आरोखि। दा बेखायनो आङो आथिखालनि यं जेनेरेसनफोरखौ एबसुनि जेसेबां मावथि बिबानगिरि बिथांमोननिसिम आंनि खावलायनाय, आंनि एडभाइस, जे मरेल जिनिसखौ गोख्रों रोखोमै लाखिनांगौ आरोखि। बड' नेसनेलिज्म, बे बड' नेसनेलिज्मजों खुनु दिन जोंनि यं जेनेरेसना आथिखालनि
गोदान जोलै हान्जा खुनु रोखोमनि कमप्रमाइज खालामनो नाङा दाख्लाम फाबनांगोन सावनांगोन खिन्थु आबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिया दानि सिङाव गोग्लैया बियो सासे जुदि बर' बिमानि गोरबोनिफ्राय उजिनाय बर' फिसाबा बियो आलादा बड'लेण्ड हादोर नागिरनानै जेराव बे थांनाय 50 बोसोराव 5,000निख्रुइ बांसिन बर' बिदा फंबाया जिउ दान होलांबाय अन्याय रोखोमै बुथार जाबाय 500 जनसो नोंनि आंनि जोंनि बिमाफोर बिब' बिनानावफोर जिनाहारि खालामजाबाय हाजार हाजार बर' बिदा फंबाया न' बां सावजाबाय सात जेलाव खोख्लैबाय साख्रि बाख्रि दानजाबाय जेल हाजत जानांबाय लाखे लाख थाखा कौटि कौटि थाखा खरस खालामबाय कर्ट केस सालायनायाव आरो नै गोदानै एकर्ड जि जादोंमोन बे गोदान एकर्डनि सिगनेटरि NDBनि जाय फाउन्डार चेयारमेन रन्जन दैमारि थामथि एकर्डआव सहि होखांनायनि उनाव जेलाव दिनै थ्रोब सोजाफिनबावबाय मा जाखो बियो होमबा बबेथिंजायनिफ्राय बुंनो हायो बे गोदान एकर्डआ पिस एकर्डबो नङा बियो आरो बे बर' जाथिनि गांनाय उखैनाय बेखौ सुफुंनो थाखाय फाइनाल सेटलमेन्टबो नङा हरेस बिसोर लिरना गारबाय एकर्डआव बिनि लायनो फाइनाल सलिउसन बिनि लायनो कमप्रिहेन्सिभ फाइनाला माब्ला जागौमोन आलादा बड'लेण्ड हादोरखौ जुदि गभर्नमेन्ट अफ इन्डिया बे थामथि एकर्डनि थ्रुयै जुदि हरोमोनब्ला अब्ला फाइनाल होनो ना कमप्रिहेन्सिभ होनो बे उननि खोथामोन आरो जेराव मोनाखै मोननायखौ दानफिनबाय लांफिनगासिनो दं बे बोरै कमप्रिहेन्सिभ बोरै फाइनाल जानो हायो बे प्रमद बर'खौथ' मा बुंनो गावथ' गाव जेबो रोंखाया गोरों मानसिनि साजेसन सुबुरुनबो लाया आरोखि दुखुनांथाव बे आरोखि थेवब्लाबो जों दाबो बुंगासिनो दं प्रमद भाई भुलाथ' जाखाबाय अनेक लाम जाबाय नों रायजो राजानि सिगाङाव सिमान लाबानो जाबायना मा खालामनो आंबो रोंजोबा गभर्नमेन्टखौ जों थगायगोन सानाखैमोन अन गुड फेथ जों गभर्नमेन्टजों नेगसियेट खालामदोंमोन नाथाय लास्टआव गभर्नमेन्टआ थगायथारबाय जों दा बुजिबाय रायजो राजा निमाहा होदो मानसि माथ्रनि भुल मावफ्राङो टुवार इज हिउमेन बिं बिदि होनबानो जाबायना नांगौ जोंनो बायख'गोन ना नोंखौ जोंनो रायजोफोरखौ खावलायगोन मा खालामनो बेसोरा भुल मावफ्लांबाय गावबो रोंजोबा बेखायनो निमाहा होदोलै फै जों ज' खामानि मावनो आलादा हादोर सोरजिनायनि सोमावसारनायखौ जों जरदारि लांफिनो जों जुरिफिनो बिनि बादै बर'आ मा लामा दं जेबो लामा गैया जोंहा सोरबा इन्डिभिजुवेल मानसिनि सायाव गाज्रि मोननाय रागा जोंब्रेनाय माबा मोनसे सुथुर एनिमेसिटि जोंनाव खुनु जेबो गैया आरो साननाय गैया जोङो दिनै मोनसे थांखियाव जों सफैदों जे माखासे आफादफोरनिफ्राय दिनै सफैनो हायाखै जाय आफाद आरो जाय मेलेमजिबिफ्रा जाय बिथांमोननि कन्ट्रिबिउसन बिथांमोननि सेक्रिफाइस बिथांमोननि रोंगौथि बिथांमोननि जिथु एडभाइस बिथांमोननि खायदा बायरा बिथांमोननि रोंगौथि जायफोरनिखौ नांगौ आरोखि बिथांमोनखौ जों एसे लामा नायबावनानै नेथ'नानै सेप्तेम्बर दाननि गेजेराव ग्रेन्ड बर' नेशनेल कनभेनसन लिंबावनाय जागोन आरो बे ग्रेन्ड बर' नेशनेल कनभेनसनावनो आलादा बड'लेण्ड हादोरनि थाखाय सोमावसारग्रा मोनसे कमन प्लेटफर्म दानाय जागोन आरो सावरायखांनायनि उनाव आरोखि बेनि उननिफ्राय बास लागातार डेम'क्रेटिक मास मुभमेन्टआ थांबाय थागोन बे खेबाव जों सानदों बर' फरायसा आफाद एबसु बा यं जेनेरेसनखौ जों खामानियाव बाहायनो हागोन जायफोर स्कुल कलेज इउनिभारसिटि फरायगासिनो दं बिथांमोना फरायथों बिथांमोना गोरों गोरा जानानै ओंखारबोनांगौ हारिखौ दैदेननो थाखाय दा गोरों गोराफोरनि इन्टेलेक्सुवेल आरो बैसो गोराफ्रानो बे सोमावसारनायखौ लिडारशिप होगोन आरो बे मुभमेन्टआ इन्टेलेक्सुवेल वार जागोन बे इन्टेलेक्सुवेल डिबेटनि मुभमेन्ट जागोन बे फिजिकेल मुभमेन्टखौ अलरेडि जोङो फोजोबखांबाय जिउ गारनांगौ सुप्रिम सेक्रिफाइस बेखौ अलरेडि खालामखांजोब्बाय रेल लाइन जथायनांगौ हाइवे होबथानांगौ होबथाखांजोब्बाय दा बे हिसाबै इन्टेलेक्सुवेल माने डिबेट इन्टेलेक्सुवेल वारनिसो बे मुभमेन्ट जागोन आरो जों मा ग्राउन्डआव रायजो मोननांगौ आरो जायफ्रा जोंनो रायजो होनो नागिरदों
बिसोरखौ गावसिनि जुक्ति गावसिनि लजिक गावसिनि आर्गुमेन्टखौ जों माबा खालामगोन जों फेजेनगोन आरो जों डिफिट खालामगोन जों काउन्टार होगोन हायोबा जोंनिबो काउन्टार होगोन आरो दिनैसिम जों जिखिनि रोंबाय जों जिखिनि सोलोंबाय आरोखि आलादा हादोर मोननांगौनि जोंनि जुक्ति जोंनि जिथु आर्गुमेन्ट लजिक बेखौ फेजेननो बेयाव फेजेननो जोंखौ रावबो हाया ना प्राइम मिनिस्टारा जुक्ति होनानै जोंखौ फेजेननो हायो ना सोरबा हम मिनिस्टार हायो ना सोरबा हम सेक्रेटारि हागोन रावबो हाया ना आसामनि सोरबा चिफ मिनिस्टार हायो रावबो हाया खुनु IPS IAS अफिसारा जोंनि आलादा हादोर मोननांगौनि जिथु जुक्ति जिथु लजिक बेयाव जोंखौ फेजेननो हाया मानो होनब्ला जोंहा हिस्ट्रिकेल प्रेर'गेटिभ दङ जोंनि गोबां राजा महाराजाफ्रा जों जि हाखौ लानानै दिनै आलादा बड'लेण्ड बिदों बे हाया जोंनिखामोन सौनो हायै मोनदांस' हायै जुगनिफ्रायनो जोंनिनो हामोन बे हिसाबै जोंहा आलादा हादोर मोननांगौनि राइटआ जोंहा दङ दिनै जोंखौ बुंनो नागिरदों जि हाखौ लानानैसो आलादा हादोर बिदों बर्थमानसो माइन'रिटिसै निउमारिकेलि हयथ' जों दिनै माइन'रिटि जानांगौ दाया सोरनि दाया जोंनि नङा दाया जाबाय अल साक्सेसिभ गभर्नमेन्ट अफ इन्डिया अल साक्सेसिभ गभर्नमेन्ट्स अफ आसाम दिनै बर'फोरखौ ट्राइबेलफोरखौ गावनि हायाव एनसेस्ट्रेल हम लेन्ड टेरिटरिसआव जोंखौ माइन'रिटि खालामनो गोबां गाज्रि गाज्रि बायदिसिना रोखोमनि कनस्पिरेसि फाव फान्दायबोदों ट्राइबेल बेल्ट ब्लक दादोंमोन उदांस्रिनि उनाव दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ सेस खालामनो नागिरबाय सिक्स सेडुल होबाय जोंनो BTDनि आन्दाराव दिनै जोंनो होखानाय सिक्स सेडुलनि प्रभिजनखौ दिनै फोजोबनो थांगासिनो दङ अब्ला मा जागोन जों जुदि जिब-जिबिफोरखौ जिब जुनारफोरखौ जुदि प्रटेक्सननि थाखाय सिंहखौ मोसा लख्राखौ जुदि रैखा खालामनो थाखाय जुदि जोलै दोननो थाखाय जुदि सिरियाखाना जु जुदि बानायोब्ला नेसनेल वाइल्ड लाइफ सेंचुरि जुदि बानायनो हायोब्ला बे इन्डिजिनियास थागिबि बर' ट्राइबेल मानसिफोरनि रैखानि थाखाय जु बायदि जोंनोबो आलादा मोनसे हमलेन्ड मानो दाना होनाय गभर्नमेन्ट बे जोंनि जुक्ति जोनोमनिफ्राय मोनखानांगौ बे जोंनि राइट बियो आबै आबौमोना गालांखानाय होलांखानाय जोंनि बे राइट बियो दा बे जोंनि राइटखौ दा जोंनो होफिननांगौनि बोथोर सम सौबाय गभर्नमेन्टआ दा जोंनि आइ आफा रायजो बर' बिदामोन आं खावलायदों सिखारदो जाखारदो सिरि मोनदो साना ओंखारबाय बेसेबा जौबाय नोंनि बिखुङाव मोदोमाव बेसेबांबा गोसा सान्दुं नांबाय अखा हाबाय बारहुंखा बारगासिनो दं सारअन्थाइ बारगासिनो दं नोंनि खर'आव जोंनि मोदोमाव गोलैगासिनो दं बे सारअन्थाइ बारहुंखाखौ सोर होबथागोन मालाय होबथाया नोंनो आंनो जोंनो होबथानांगोन बर' बिमाखौ बासायनांगोन बर' बिफाखौ बासायनांगोन बर' बिदा फंबाय बिबिनखौ बासायनांगोन रैखा होनांगोन बेनि थाखायनो थैथां डेम'क्रेटिक मास मुभमेन्टआ गोनां जानानै फैबाय आरोखि बिथांमोनहा बुंबावदों बिटिआर गोरोबथाखौबो मावफुंनो सम हो होननानै बे बिटिआर गोरोबथानि ABCDनि आप टु जेडसिम इमप्लिमेन्ट खालामबानो सेस जाबाय बर' जाथिया BTDआ सेस गोरोबथा इमप्लिमेन्टेसन बे BTDनि मोनखानाय बाउन्डारिखौ दाननायखौ सोर सेन्जिबोल बर' मानसि नेसनेल बर' मानसि बेखौ बदल होनो हायो मा मोनसे क्लज दंबावो 40टा BTCनि समस्तिखौ 60 बानायनायनि प्रभिजन लिरदों बहाय आरोबाव मा लिरदों ट्राइबेलफ्रा थाखानाय आसामाव जे 10% रिजार्भ खथा बे खथा मथेसो BTCनि समस्तियाव जुदि रिजार्भ खथा मोनोब्ला मा मोनगोन 10% बा आउट अफ 60 हार्डलि 6था मोनगोन नाथाय दिनै आउट अफ 40 ट्राइबेलफ्रा मोनगासिनो दंमोन 30 मा जागोन सेस आरो रिसेन्टलि मा जागासिनो दं बड'लेण्ड रिक्रुटमेन्ट सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्ड जाबाय बे बर्डआव गासिबो 99% मेम्बारानो गासिबो मालाय मानसिजोब प्रिन्सिपाल सेक्रेटारि चेयारमेन बेनि गुबुन गुबुन लाइन डिपार्टमेन्टनि सेक्रेटारिबो बिनि मेम्बार नायल' जाल' सासे फामि ब्रह्म होननाय बर' एसएस अफिसार बेखौ जास्ट नामखे अवस्थे मेम्बार दोनफ्लाबाय आरो बेवहाय जिखिनि माने गाइडलाइन्स होबायना बे सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्डआ मा खामानि मावनो हागोन आथिखालाव स्टेट गभर्नमेन्टआ साख्रि बाख्रिनि रिक्रुटमेन्टआव जि पलिसि दं
जि रुल्स दं जि लस दं बे मथे थांगोन जाहैबाय अब्ला बिटिसिआवबो जुदि 10%ल' ट्राइबेला साख्रि बाख्रि मोननांगौब्ला 90%आ सोर मोननांगौ मालाय मोनजोबसै बिदिब्ला डेट मिन्स बड'लेण्डनि बाहेरानि मानसिफोरनोबो नन ट्राइबेलफोर साख्रि होनायनि बिराद कनस्पिरेसिया रनसायखाजाबाय आरो जोब्बाय दानि बिटिसि सरकारा फोरोंगिरिफोरनो जिथु थिसनथाइ होनाय बेखौबो बोखांना लाफिनबाय होननायसो नुनो मोन्दों आरो खोनानो मोन्दों बिसोरथ' गासिबो खालामजोबगोनलै बर' लेंगुवेज बर' जाति बर' कालसार जोलैखौनो फोजोबनो नागिरदों एगजाम्पल मा नुखो भेन्सार स्कुला दा बोखांजाजोबसिगोन जायो बांसिन भेन्सार स्कुला बहा दं ट्राइबेल एरियायाव दं बर'फोरनि एरियायाव दं जेराव गभर्नमेन्टआ स्कुल कलेज लुना होआखै मालाय गुबुन गुबुन स्टेटआव मा बबेबा गामि बबेबा जायगायाव जुदि स्कुल कलेज गैयाब्ला गभर्नमेन्टआनो डाइरेक्टलि लुना होयो खिन्थु जोंहा आसामाव मा खालामनांदों उफाय गैयिनि रायजो राजा आइ आफाफ्रा माइरं दैरं थाखा फैसा खांनानै सिगाङाव भेन्सार स्कुल गायसंनाङो बेथन गैयाजासेनो जायगानि गोरों गोरा मानसिखौ फोरोंहोयो उनाव प्रभिन्सियेल जायोबासो बिसोरनि साख्रिया जायो दा भेन्सार स्कुलखौ बोखांजोबसिगोनबा आरो खोनाबावनो मोन्दों माने भार्नाकुलार मिडियाम एसामिस मिडियाम बड' मिडियामनि स्कुल जुदि दङब्ला बेखौ लासै लासै बोखारनानै इंलिस मिडियाम खालामजोबसिगोन जायो अब्ला बड' लेंगुवेजआ बहा थागोन हरै बड' लेंगुवेजआ 2003आव बिल टिआ जेब्ला बिटिसिनि सायाव एकर्ड खालामो 8 सिडुलाव हाबबायमोन अलरेडि इण्डियान पार्लियामेन्टआ मोनसे बिल पास खालामना होबाय दिनै बे बड' लेंगुवेजआ आसाम रायजोआव स्टेट अफिसियेल लेंगुवेजनि स्टेटासो मोननांगौमोन मा खालामबाय गोदान बे थामथि बर' गोदोबथायाव लिरनानै लाबाय नङै बाङियाखै जाथारै बाथारै मुगैथावथाव माबा एस'सियेट अफिसियेल लेंगुवेजनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेजनि गोदो आं जेब्ला एबसुनि सेक्रेटारि दंमोन 1983 निफ्राय जोंनो थैथां बै समाव गभर्नमेन्टखौ नारसिननानै एस'सियेट अफिसियेल लेंगुवेजखौ क'क्राझार जिल्ला आरो उदालगुरि जिल्लानि थाखाय जोङो रिकगनिसन मोनखादों 84आव आसाम गभर्नमेन्टआ अर्डिनेन्स जारि खालामदों गभर्नरनि अर्डिनेन्स बिनि नेक्स्ट इयाराव 1985आव स्टेट एसेम्ब्लिया बिल पास खालामदों बिनि उनाव 2016आव आरो बै सिगांनि गभर्नमेन्ट आरोखि बिजेपिनि जिथु गभर्नमेन्ट हेडेड बाय सनातन सोनोवाल बिनि गभर्नमेन्टआबो जेराव जेराव बर'फोर दं जि जिल्लाफ्राव बे जिल्लाफ्रावबो बर' लेंगुवेजखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज बाहायनांगौ होननानै अनेक नटिफिकेसन अनेक अर्डार इसु खालामदों नाथाय दिनैबो प्रेक्टिकेलि बे बर' लेंगुवेजआ एस'सियेट अफिसियेल जायाखै जाखानायबो नङा आरो बे लिमिटेड खामानिनि थाखायसो साइनबर्ड लिरनाय दरखास्त लिरनाय मा बर' लेंगुवेजआ बे आसाम रायजोनि मस्ट एनसियेन्ट गोजामसिन राव बियो मस्ट रिच लेंगुवेज बे धोनि राव बियो मस्ट फ्लाउरिशिं मस्ट पावारफुल बे बड' रावनि 60-70-80% सोदोबखौ असमिया रावाव खावना लांनानै दाहार लांनानै सोना लाहैनानै असमिया राव असमिया थुनलाइखौ बिराद स्ट्रं खालामदों रिच खालामदों जोंनिसो रुट वार्डफ्रा गासिबो जोंनिफ्राय लांनाय आरोखि दिनै बे हिसाबै बड' लेंगुवेजआ बबेबा आसामिस लेंगुवेज लानजाय लेंगुवेज नङा बियो बे सिस्टार लेंगुवेज नङा बियो बे साबअर्डिनेट लेंगुवेज नङा इन्डिपेन्डेन्ट लेंगुवेज बियो बे हायावनो उजिनाय लेंगुवेज बियो बे हिसाबै बे इन्डिजिनियास मस्ट एनसियेन्ट बड' लेंगुवेजआ आसाम रायजोआव स्टेट अफिसियेल लेंगुवेज मोननांगौ भारत संबिधान आर्टिकेल 345 मथे 345 आर्टिकेला मा बुङो बबेबा रायजोआव जुदि मोनसेनि बांसिन राव रायग्रा मानसिफोर दंब्ला बिसोरनि रावफोरखौबो स्टेट अफिसियेल लेंगुवेज बानायनो हायो जेरै जम्मु एन्ड काश्मीर जम्मु एन्ड काश्मीराव मोनथाम मोनब्रै लेंगुवेजआ सोलियोमोन गोदो गोदाय नैबे दा सेपारेट जानायनि सिगां हिन्दी सोलियो बेवहाय उर्दु सोलियो आरो बेनिफ्राय इंलिश सोलियो आरो सोलियो कंकनि माबा सोलियो सरि डगरि सोलियो झारखन्डआवबो गोबां राव सोलियो आसामावनो नाय बराक भेलि बेंगलि लेंगुवेजआ स्टेट अफिसियेल लेंगुवेज ब्रह्मपुत्र भेलियाव एसामिस लेंगुवेजआ स्टेट अफिसियेल लेंगुवेज ओमफ्राय जोंनि बर' लेंगुवेजआ 8 सिडुलाव हाबखानाय लेंगुवेजआ मानो स्टेट अफिसियेल लेंगुवेज मानो स्टेटास मोना सोर बुंदों बेथ' संबिधाननि भायलेसन बियो संबिधाना होखानाय रादायखौ सिफायदों आरोखि दा जायखिजाया जोंनि बर' राव जोंनि थुनलाइ जोंनि सोदोमस्रि जोंनि हारिमु जोंनि आइडेन्टिटि जोंनि हा हु जोंनि हिस्ट्रि
गासिखौबो रैखा खालामनांगौब्ला आलादा हादरनि अनगायै दस्रा जेबो लामा गैया आरोखि दा बेखायनो आङो दुनियाव थानाय बर' बिदा फंबायफोरखौ आं खावलायनो लुबैदों जों जि जोबथा खेबनि थाखाय सोमावसारनो ओंखारदों बेयाव बयबो मदद आरो हेफाजाब होनांगौ आरो भारत गभर्नमेन्टनि खाथियाव आंनि जरदार आपिल आरो आर'जआ बेनो जे इमिडियेटलि सेपारेट स्टेट बड'लेण्ड हादरखौ सोरजिनो थाखाय फ्रेश पलिटिकेल डायलग नेगसिएसननि प्रसेसखौ स्टार्ट खालामनांगौ अलरेडि दाखालि आङो नै दाखालिसो बारग'लांनाय जे राष्ट्रपति रामनाथ कविन्द बिथांनिसिम मेम'रेन्डाम हरनानै आं बिथांखौ खावलायदों प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टारखौ नोंथाङा पारसुवेट खालाम आरो बिनिफ्राय ट्राइपार्टाइट टक स्टार्ट खालाम पलिटिकेल डायलग्स नेगसिएसन प्रसेसखौ स्टार्ट खालामदों होनना बुंहरदों आरोखि आलादा खावलायगासिनो दं जों खावलायलांबाय थागोन बेनि थाखायनो फैगौ सेप्तेम्बर दाननि गेजेराव ग्रेन्ड बड' नेसनेल कनभेनसन लेंनाय जागोन बयखौबो लेंहरगोन नै दिनैनियावबो आङो इभेन एबसुनि अफिसाव लाइजाम हैदों इउ पि एल पार्टिखौबो लेंहरदोंमोन लाइजाम हैदों प्रमद बर'नि न'सिम बि पि एफ पार्टिनि अफिसावबो लाइजाम हैनाय जादोंमोन बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सेक्रेटारि लेंहरदोंमोन सेक्रेटारिजोंथ' आं टेलिफनाव रायज्लायबावदोंमोन लेंथुमगिरि जानांगौ होननानै खावलायबावदोंमोन जों ज' रायज्लायगोन होनदोंमोन नाथाय सफैयासै आफादगिरिया लोमजाना दं होनना बुंदों टेलिफनाव आं मोनाखिसै आरोखि जों रावखौबो सोरखौबा बाद होनानै सोरखौबा एरायनानै जों सोलिनो नागिराखै आरोखि बयनिबो मदद अलरेडि राउन्ड मोनथाम मोनब्रैसो हियारिंआ जालांबाय आरोखि खिन्थु दुखुनांथाव बाथ्रा जाहैबाय मा गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बि टि सिनिफ्राय माबा लांखावनो माने एफिडेभिट होनांगौमोन कर्टआ होनबाय दाना गुवाहाटि हाइकर्टआ दाख्लैबो सिगांनि माने एक्टिं चिफ जास्टिस बिथाङा बुंदों जे नोंसोरो अथबां डेट होबाय टाइम होबाय मानो होआखै नेक्स्ट खेबाव जुदि होआब्ला एफिडेभिटखौ नाथाय कर्टआ गावनि मथन थांगोन बाय आरो पिटिसनारफ्रा जि प्रेयार खालामदों बे मथे बिथांमोननि प्रेयारखौ कनसिडार खालामनोबो जानो हागौ होनदों आरोखि बिनि उनाव गोदान चिफ जास्टिस फैलायबाय दा गोदान चिफ जास्टिस फैनानै दाख्लै हियारिं जाखांबावबाय आरोखि दा फैगौ आगस्ट दाननि 22 तारिखआव नेक्स्ट हियारिं जाबावगोन आरोखि दा आसाम गभर्नमेन्टनि हम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्टआ माबाखौ होबाय एफिडेभिटखौ होबाय हम मिनिस्ट्रिया होगोन होनदों दा मामला होयोथाय होयोबा 22 तारिखनि सिगां बिसोर होनांगौ आरोखि दा जों जथेस्थ' आसाबादि जे अनारेबल गुवाहाटि हाइकर्टआ जोंनो डेफिनेटलि जास्टिसखौ होगोन आरोखि जोंहा जथेस्थ' बिसास दं आरोखि जोङो जास्टिस मोनाब्ला जों सिगाङाव सुप्रिम कर्टआव थांखादोंमोन सुप्रिम कर्टआव जों थांफिननांगोन आरोखि गुबुन राहा लामा गैया आरोखि फैबाय थानाय जोंनियाथ' बड'लेण्डनि सिमाथ' संकष्ट सुदिया बावथ' खुनु कमप्रमाइजआनो गैया आरो गभर्नमेन्टआ जुदि जोंखौ बे रोखोम थगायबाय थायोब्ला नासयबाय थायोब्ला जोंथ' डिभाइड आसाम 50-50 बुंथ'दों डिभाइड आसाम 75-25 जों होननोबो हागोन मा बड'लेण्ड ग्रेटार बड'लेण्डसो जों नाम होबावगोन बारब्ला दरखार जायोब्ला बे ग्रेटार बड'लेण्डनि बाउण्डारिया बुरलुंबुथुर दैमानि खोलाबो बारलांनो हागौ खुनु खोथा गैया ग्रेटार बड'लेण्ड बे सुलासे हाखौबो होनो गोसो गैया हायाथ' रावनिबो नङा जोंनिखामोन जोंनि आबै आबौमोननो गालांनायसोमोन जि हानि सिङाव लाख लाख जोंनि आबै आबौमोननि गोथै सहा दाबो उन्दुनानै दंगासिनो दं बिसोर नुहुरगासिनो दं जोंनि अबस्थाखौ जोंहा अलरेडि 5,000 मानसि थैलांबाय बिसोरनि जिउ सिलाय आत्माबो नुहुरगासिनो दं बर'फोरखौ बे आसाम गभर्नमेन्ट भारत गभर्नमेन्टआ मा रोखोम अत्त' जघन्य रोखोमै थगायगासिनो नासयगासिनो दं बेखौ नुगासिनो दं थारैनो नोंथांमोना सार सानसुमा खुंगुर बसुमतारी बुंनाय रावखौ खोनाबाय नंगौ जों बेफोरबायदिनो जयै जालांनांगोन ज' जायोब्लासो जोङो मोनसे थांखियाव सहैगोन जुदि मोनसे थांखियाव जुदि सहैनोब्ला नों आलादा आं आलादा बै आलादा गुबुन गुबुन थाङोब्ला मालाबाबो सहैनाय नङा गेजेराव जेब्ला मिटिं जाफैयो अब्लाना बिथाङा मोनसे खोथा बुंदों
मेम'रेन्डाम मोनसे जानांगोन, मोनसे थांखि जानांगोन, मोनसे मेम'रिजों ज' लिरलायनानै जों गथायगोन बेफोरबायदि खोथाखौ बुंलायनाय जादों। थ' बिदिब्ला जों मानोथो आलादा आलादा थालायनो? जों सोरबा सासे नङा सोरबा सासेयाबो खर' गंलायनांगोन। दिनै जों नोंबो खर' गङा आंबो खर' गङा, बै सासेया गुबुन राव बुङोब्ला बेफोरबायदिजों जों माब्लाबाबो जोंनि जा थांखि, जोंनि बर'नि जा मोननांगौ मोन्थाय बेफोरखौ जों मोनहैनाय नङा होननानै आं सानो। थ' बिदिब्ला आं भिडिअखौ बारा गोलाव खालामालाफानो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। जय बर' हारिनि।